हेलो लोगोफोर नोंथांमोननि सेराव फेन बिदि इंटरेस्टिंग फैक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नाथाय दिनैनि फैक्ट्सफोरा एसे इंटरेस्टिं नङा एसे नोंथांमोना मिन्थिनो गोनां आरो माने सांग्रां जानो गोनां फैक्ट्स जोंना बुहुमनि बारै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों भार्जिनिटी रेट जोंना बुहुमाव मा हादोराव बेसेबां बेखौ मिन्थिनानै मोनगोन आरो जोंना बुहुमाव जाफ्लेबाय थानाय रेप केसेसफोरनि स्टेटिस्टिक्स बा बेसेबां मा हादोराव बांसिन जायो मा हादोरा सेफेस्ट बेफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनानै मोनगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायजोब जों बांद्राय बुङालासिनो भिडिअखौ जागायनोसै। फैक्ट नाम्बार 5 नोंथांमोना मिन्थिगौना जोंना 2018 मायथाइयाव डाटा बायदिब्ला बयनिख्रुइबो बांसिन रेप केसेस रिपर्ट जानाय हादोरा जाहैबाय USA बेवहाय गासै 1,01,151 माने 1,01,151 रेप केसेस रिपर्ट जादोंमोन माने बेखौ जों रानना होयोब्ला 277 सानसेयाव आरो बेखौ रानना होबावोब्ला जों 1 घन्टायाव खमैबो 7 सुबुंनि रेप जादोंमोन USA आव 2018 मायथाइयाव आरो जोङो नैथियाव नायोब्ला ब्राजिलआ फैयो ब्राजिलाव गासै 66,066,000 रेप केसेस रिपर्ट जादोंमोन आरो बेनि मोनसे गोमोथाव खोथाया जाहैबाय 53.9% माने 36,000निख्रुइबो बांसिन 13 बोसोर बैसोनि गथ'फोरा रेप जादोंमोन माने 13 बोसोरसिमहालासै गथ'आ आरो जोंना थामथियाव फैयो जोंनि इन्डिया हादरा थामथियाव जोंनि भारत हादरानो दं रेप केसेस बुहुमनियाव नायोब्ला बेवहाय जोंना 33,352 केस रिपर्ट जादोंमोन 2018 मायथाइयाव आरो बेनिनो 31,320 रेप केसेस माने बेफोरो रेप केसेसआ 31,320 रेप केसेसआ माने जाय जोंखौ सिनाय हायो माने जाय रेप खालामजानाय सुबुंखौ सिनाय हायो बे सिनाय हानाय सुबुंजोंनो रेप खालामजादोंमोन। फैक्ट नाम्बार 4 बुहुमनि मस्ट सेफेस्ट कान्ट्रिफोरखौ बुंनो थाङोब्ला जोंना सेथियाव दङ आइसलेण्ड आरो नैथियाव फैयो जोंना निउजिलेण्ड आरो जोंना थामथियाव फैयो पर्तुगाल आरो जोंना ब्रैथियाव फैयो अस्ट्रेलिया नङा दे अस्ट्रेलिया इउरपनि हादोर मोनसे आरो बाथियाव फैयो डेनमार्क आरो नोंथांमोना इन्डियानिखौ मिथिनो लुबैबाय जानांगौ जोंना इन्डिया हादरा दङ मस्ट सेफेस्ट कान्ट्रिफोरनि गेजेराव 56 रेंकआव जोबोद दुखुनांथाव लाजिनांथाव गासैबो लोगोफोर 56 बेखौ जों इमप्रुभ खालामनो नाजानांगोन बयबो। फैक्ट नाम्बार 3 नोंथांमोना मिन्थिगौना जोंना बुहुमाव मस्ट कमन भार्जिनिटी लस खालामनाय बैसोआ जाहैबाय 16.9 इयार्स माने 17 बोसोर जास्लाबियावनो बुहुमनि बांसिन सुबुङा गावनि भार्जिनिटीखौ लस खालामो आरो बेहाय USA नि पार्सेन्टेजखौ नायोब्ला बिसोरनिया जाहैबाय 17.1 माने 17 इयार्सखौनो हमजायो आरो जोंना 20 इयार्ससिम माने 20 बोसोर जानायसिम भार्जिनिटी लस खालामि सुबुंनि अनजिमाया मात्र 25% माने 100 जन सुबुंनि 25%आल' 20 बोसोरसिमहालासिम भार्जिन थायो आरो 25 निफ्राय 29 एजहालागै माने 20 बे बोसोरावथ' हाबा जानायनि बोसोरखौनो होनजायो 25, 29, 30 बेफोराव बांसिन हाबा जायो दा बे समालासै अनलि 4.8% गर्ल्स माने सिख्लाफोरा एसेबांल' भार्जिन थाहैयो आरो सेंग्राफोरा अनलि 4.4% आरो आं सिगाङाव बुंनाय डाटाया मस्ट कमन एज अफ लुजिं भार्जिनिटी बे 17 इयार्सआ बे हौवा आरो हिन्जाव माने सेंग्रा आरो सिख्ला मोननैखौबो लाफानानै बुंनायसो। नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला नोंथांमोननि सापर्टआ जोंनि थाखाय गोनांथार गोजोन्थों। फैक्ट नाम्बार 2 जोंनि इन्डिया हादोरनि भार्जिनिटी लुज खालामनाय मस्ट कमन बैसोआ जाहैबाय 22.9 इयार्स फर बोथ मेन एन्ड वुमेन बेखौ सोरबा सिख्ला बा सेंग्रानि थाखायल' बुंनाय जायाखै बे जाहैबाय जोंना 23 इयार्स इन्डियानिया आरो जोंना बुहुमनिया बेसेमोन 17 इयार्स आरो इन्डियानि गामिफोराव 90% सुबुङानो भार्जिन थायो होननानै मिथिनाय जादों बिफर मेरिज माने हाबानि सिगाङाव आरो मेजर सिटिज जेरै गिदिर नोगोरफोराव अनलि माने 50%निख्रुइबो खम माने 50%निख्रुइबो बुरजासिन सुबुङा भार्जिनिटी लुज खालामो हाबानि सिगाङावनो होननानै मोनसे नायबिजिरनायाव मोननाय जादों। फैक्ट नाम्बार 1
2019 मायथाइयाव सासे 16 बोसोर बैसोनि गथ'खौ गें रेप खालामनाय जादोंमोन अन्ध्र प्रदेशआव 14 साननि थाखाय। आंहा माने जेबो राव गैया बिसोरखौ रायनो थाखाय। नोंथांमोना कमेन्टआव जेसे हायो रायहरबानो जाबाय। आरो बिहाराव 19 बोसोर बैसोनि सासे सिख्लाखौ गावनि बिफानि सिगाङावनो सास्नि सुबुङा गें रेप खालामदोंमोन। आं बेखौ बुंनायनि जाहोना जाहैबाय जोंनि इन्डियायाव मानो एथ' बिदि रेप केसेस मोनबाय थानाय जायो। बेनि सांग्रांथिया जाबाय जों खाथिनि नुनाय मानसिफोरा जोङो एक्सन लानांगोन। जों नुनानैबो नुयि जानायनि थाखायनो बे बांसिन जोंना खालामनो चान्स मोनो खालामग्रा सुबुंफोरा। आरो खालामग्रा सुबुंफोरा नों आंनि गेजेरावनो थानो हागौ। रेप खालामग्रा सुबुङा बिदि नङा कि बे जोबोद गिदिर क्रिमिनेल। बे लादेना एथ' रेप खालामाखै जेसेबां दा बिसोर खालामदों। माने क्रिमिनेल सुबुङाल' रेप खालामो बे नङा। नों आंनि गेजेरावनो थानोबो हागौ। जोङो खाथिनि मानसिफोरा बेखौ नायनानै बेखौ लाखिनो नाजानांगोन। आं बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाहैबाय नोंथांमोननि सेराव बे बुहुमनि रेप केसेस आरो इन्डियानि रेप केसेसफोरखौ खिन्थानानै एसेब्लाबो नोंथांनि खर'आव बा नोंथांमोनखौ एसेबाबो सांग्रां खालामनो नाजानाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै प्लिज शेयार खालामनानै हो बयजोंबो। आरो नोंथांमोननि लोगोफोरनो आं दिनै बांद्राय बुङालासिनो बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ फोजोबसै। आं नोंथांमोननि सेराव फिन बिदि फेक्सनि सायाव भिडिअ लानानै फैबावगोन। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर।